Dr. Subha Brahma Fine Arts जितु Music and Fine Arts College दङ बेनि जौमानि जि गोरायुं बिथाङा बर'नो बे थुनलाइ आफादनि जि फिरफिला बेखौ बोख्लायनानै बिथाङा अपमान खालामदों बे बेलायाव मा बुंनो बेखौ आङो बर' थुनलाइ आफादनि सासे मावथि हिसाबै गोख्रों रावजों सोंखारियो बिथाङा बेवहाय बिदि मोनथाय मोना आरो बियो मोनसे हारिमायारि फिरफिला आरो बे फिरफिलानि सिङाव थानानै जोङो बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय जोङो नाजादों आरो बे गोथार फिरफिलानि सिङाव थानानैनो जोङो बर' जाथि हिसाबै थांनानै थानायनि थाखाय जोङो समायखेरा लादों दिनै बिथाङा जुदि बिदि मावदोंब्ला जोङो बयबो बिथांखौ जोङो माने सोंखारिनांगौ आरो बिथाङा जाहाथे इयुनाव बेबायदि खामानि मावा आरो बे मावनायनि थाखाय जोङो आयेनारि बेबस्था लानो थाखायबो जों खावलायगोन आरो बेबायदि जाहाथे दाखालामथों अपमान दाखालामथों इट इज ए ग्रेट इनसाल्टेशन टु दा बड' ससाइटि बेबायदि जाहाथे जाया जोङो सिगाङावबो बेबायदि मोनफा मोननै जाथाय नुबोदोंमोन खिन्थु दिनै जिथु जाथाय जादों फिरफिला बोख्लायनाय बे फिरफिला बोख्लायनाया जोंनि थाखाय बिराद मोनसे लाजिथावना बाथ्रा आरो जोङो बेखौ क्षमा खालामनो नाङा गनायथि मोनबाय डिजिटाइज जानो लामा लाबाय खिन्थु फारसेथिं बे बर' मानसिफ्रानो खिन्थु दिनै बर' रावखौ आंगो महरै गनायना लानो हायाखै बे बेलायाव रायजो राजाजों मा खालामदों बे मोनसे बिराद गिदिर मोनसे सोंलु दिनै बर' रावा बेसेबांबा बोसोर जाबाय जों बर' बिजों गायसननाया बेसेबांबा बोसोर जाबाय आरो बै समनिफ्रायनो जोङो बर' रावखौ गोजोर खालामनो थाखाय बर' बिजोंखौ गायसनदोंमोन आरो बर' बिजों गायसननायनि उननिफ्राय जोङो बे रावा दासिम मुलुगसोलोंसालियाव मोनफैनाय बे रावा वान अफ दा अफिसियेल लेंगुवेज जाबाय बे रावा मुलुग दरबाराव थांबाय आरो जोङो बेखौ मोनसे ट्रेन्सलेसन गुगोल्सआवबो जों सोनो हाबाय दिनै बियो इन्टारनेसनेल लेभेलावबो बियो बर' रावा खारबाय नाथाय दिनै बिजोंनि जिथुनिखि जेंना बे बिजोंनि जेंनाया जोंनि गेजेराव नुजाथिनाया जोबोद दुखु गोनां मानो होनना बुङोब्ला जों नुदों जे गाव गावनि सासे सानै गथ'खौ जोंनि गारजेनफ्रा गावनि गथ'खौ बर' बिजोङाव होआ आरो सोरखारि बे फरायसालियाव होआ सरखारि फरायसालियासो बायदों प्राइभेटफ्रा बायाखै बा मिसनारि स्कुल बा माबाया बायाखै सोरखारि स्कुला जुदि थांनानै थायाब्ला जोंनि जायफोरनिखि फोरोंगिरि दङ जायफोरनिखि जोङो समाजनि खामानि मावदों जायफोरनिखि थुनलाइनि खामानि मावदों बिथांमोननि बै समनिफ्राय सिन्था खालामबोनाय बिथांमोना 1963 मायथाइनिफ्राय नारा नाजाबोनाय बिथांमोननि सोलेरा गोजोन जागोन नामा जों जाया जों बेखायनो जों चेलेन्जिं मुडआव जों मोनसे सानदों मा आन्डार NEP नेशनेल एजुकेशन पलिसि जों खारनानै जोङो बर' बे बिजोंखौ जों रैखा खालामथारनांगोन आरो गार्जेनफोरनि जोङो एवारनेस लाबोनांगोन आरो जोङो बिमा बिफाखौ बुजायनांगोन जोङो बर' रावखौ मानि थाखाय माबादों आरो मिडियाम इज नट ए फेक्टर बर' रावजों फरायबा जे साख्रि मोना माबा मोना इन्जिनियार जाया डक्टर जाया एडभान्स इन्जिनियार जाया उमुक जाया साइन्टिस्ट जाया बे नङा माने दिनै गावनि बिमानि रावजों लिरनानैबो IPS UPS डक्टर इन्जिनियार बायदिसिना साइन्टिस्ट जानाय अनेक बिदिन्थि दङ बेनिखायनो जोङो गार्जेनफोरखौ जों बुंनांगोन जे बर' बिजोंखौ जों फोथांनानै लाखिनांगोन आरो दिनैनि बेबायदि 14 नभेम्बर गोथार सानावनो जों समायखेरा लानांगोन आरो गासिबो जों ज'यैनो बर' राव गेवलांथों बर' राव थांनानै थाथों बे स्ल'गानजों जों खारनानै जोङो रावखौ फोथांनांगोन